जों बर' हारिया बिनिफ्राय खारा जों बिथांमोनखौ बेनिफ्राय थांनो थाखायबो जों खावलायनाय जादों आरो नटिस होनानै जोङो जे बेनिफ्राय नोंथांमोनहा जिहेतु बे माने इलिगेल हिसाबै बाहाय न' लुनानै थानाय जादों बेखौ जोङो बारे बारे बुंबाय थादोंमोन खावलायबाय थादोंमोन थेवबो बिथांमोनहा थाङैयाव दिनैहाय जों इभिक्सन प्रग्रामखौ लानो स्टार्ट जासिगोन जानांगौ न'खौ लुफायजेनबाय जिसिबिजोंहाय नैबेवहाय जोङो नुनो मोनदों मोनसे गिर्जा न' बे जायगायावहाय महिला आइजोफ्रा बेयाव ज' जानानै दंमोन बेनिफ्राय बे बिथांमोना नैबे गिर्जा न' गावसोर इसोर सिबिग्रा न'खौहाय होबथादोंमोन जाहाथे बेखौ सिफायया बायदि दा नारा नाथा नाजाब्लाबो बिथांमोना हायाखै नाथाय बेखौ सिफायबाय सिफायनो गोनां जाबाय आयेनानो थिननाय हिसाबैहाय नाथाय इमोसन जायो बिदिखौ नोंथाङा नायदों बिसोरनि मोदै बिसोरनि गाबनाय नैबे गिर्जा न'खौ बोफायनायनिफ्राय होबथानो हायासै दा नै महिला आइजोफोरा आवगायलांगासिनो दङ आरोबाव माखासे गिर्जा न'फोर जानांगौ जायखिया नायलांनि बेनिफ्राय आरोबाव नैबे मोनसे गिर्जा न' दंबावोमोन बेयो नाम्बार 2 खालबारि बर' इसि फेल'शिप बेबायदि आरो गिर्जा न'फोर दंसैमोन मोनसेखौ सिफायबाय आरो नैबेहाय ओरैहाय मोनसे दंबावो नै हौरै दंबावो ना Jangan
좀 가라지라고 좀 방법을 해놓고 하니까 아람 아르는 가는 거는 좀 모르고 가는 거는 고맙은 선생님은 이세미지 사요 Saya bocoran masalah